गिबियावनो जोंनि उत्तर खाग्राबारि लाइमोन जौगाखां आफादनि जानानै नोंथांमोननि खौरां बुथुमगिरि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांनिसिम गिबियावनो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय। जोंनि उत्तर खाग्राबारि गामिनि जिथु लाइमोन जौगाखां आफाद बेयो थांनाय 2015 मायथाइयावनो गायसनजादों आरो बेखौ गायसननायनि आन्दोआव माखासे थांखिफोर दं, जेराव जोंनि गामिनि सिङावहाय गामिखौ जौगाखांहोनो थाखाय, गामिखौ मोनसे चेन्ज खालामहोनो थाखाय माखासे बिथिंजों जोङो बाहाय थांखि लाबोनाय जादों। जेरै जोंनि बिमा बिफाफोरखौ जोंनि देरबोनाय उन्दै गथ'साफ्रा गावनि आंगो बिमा बिफा होननानै सिनायनो रोङा, देरसिन दुइसिननि गेजेराव सोमोन्दो लाखिनो रोङा, लोगोसे जोंनि मेट्रिक आनजादाव देरहासार जालांनाय उथ्रिसार जालांनायफोरखौ बरायनायजों लोगोसे बिथांमोननि लाइफआव मोनसे काउन्सिलिं होनायनि मोनफा मोनफा इडुकेसन बिथिङाव जोङो बिथांमोनखौ माब्रैबा इन्सपायार खालामनो हायो आरो बिथांमोनखौ साफा साफा जोङो डाक्टार, इन्जिनियार, अफिसार, प्रफेसार, IAS अफिसार, SS अफिसार आरो मोजां बिजनेसमेन, मोजां राजनितिगिरि हिसाबै साफा साफा जों गायसननो थाखाय बे जौगाखां आफादनि गेजेरजों जों थांखि लाबोदों। रंजालि बैसागु फोरबोआबो दिनैनिफ्रायनो जागायबाय। माबायदि रंजानायनि खाबु जगार खालामनाय जादों? जोबोद गोजोनथाव। जोंनि उत्तर खाग्राबारि लाइमोन जौगाखां आफादनि बानजायनायाव गुबुन बोसोरनि बादि देग्लायबो जोङो जोबोद गाजा गोमजायै फालिनो थाखाय साखाफारा जादों। जोंहा मोनसे बे आफादखौ दैदेननो थाखाय जोंनि उत्तर खाग्राबारि गामियाव मोनसे फान्ड क्रिएट खालामनाय दं। बे फान्डजोंनो जोङो रावनिबो सायाव सोनारालासिनो बोसोरफ्रोमबो जोङो बेबादिनो जोंनि गेजेराव मोनसे अनलायनाय, मोनसे मोजां परिबेसखौ थासारिखौ लाबोनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ जों सिगांनिफ्रायनो जों बानजायबोबाय थादों। बे देग्लायनि बैसागुआव जोङो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बैसोआव देरसिन बिमा बिफानि सनमानखौ जोङो बिमा बिफा महरै जों आर'नाइजों मान बावगोन। आरो दहाय एसे आगोलाव जोङो जोंनि मेट्रिकआव सेथि आनजादाव जालांनाय आरो नैथि थाखोआव उथ्रिसार जालांनाय गासै फरायसाफोरखौ जोङो बरायखांबाय। आरो उननि हाबाफारि हिसाबै जोंहा आलासि हांख्रायनानै लाबोजादों। आलासि बिथांनिफ्राय जोङो बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों जोंनि गामियाव इडुकेसन बिथिंजों सोलायनाय मोनसे चेन्ज लाबोनो थाखाय, गुस्लायनाय लाबोनो थाखाय, लोगोसे समाजारि बिथिंजों जोङो उन्दै उन्दै बैसोआवनो मोनसे एमिचियर स्टेजाव जाय बिथांमोना दिनै सम जायागारानो आरो मोनसे संसारनि गियान थायै अबस्थायाव बिथांमोना उन्दै समाव हाबा लानानै गावसिनि बेसेन गोसा जिउखौ आदानि खालामनाय, लोगोसे जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोना ड्राग्स जौ जुवा सोबनानै गाव गावनि फरायसा लाइफखौ बुथारनायजों लोगोसे बिमा बिफानि गोथार मिजिंखौबो थेर बेथेर खालामनाय, बे बिथिंजोंबो जोंनि आलासि बिथांमोना आरो जोंनि रायजो राजा बिथांमोना सम सम सावरायनाय जायो। बेखिनि